बियो मा खालामदों जोंनि बे खुगा गोनां गोनां आइजोफोरनि बिमाफोरनि न'आव थांनानै आब' नोंना अरुण'दया जाबाय जायाखैहाय फिसा जायाखै नालाय जायाखै मानो जायाखै बेखौथ' बिपिएफ होनना सिनायाना है दाखालि बिपिएफआ दानजोबना होदों दाना मा होनबा सांग्राङा सिन्था खालामना आब' सिन्था खालामना आं बिपिएफजों रायज्लायगोन गाबोननो सोना हरगोन होननानै नोंनिफ्राय एकाउन्ट नाम्बारखौ लांबाय लांनानै मा खालामबाय गावनि सिपिनिफ्राय बे 1200 थाखा सोना हरबाय 1250 बे केयारफुल 15थायाव 15था जोङो एमएलए देरहालांनो थांगासिनो दं 4 मेआवहाय रिजाल्ट ओंखारगोन 5 तारिख मेनिफ्राय सर्ट बांसा लाखांनायनि उनाव जोंनि 15 जन एमएलएआ थालांनाय साफ्रोमबो जोंनि बिमामोननो बिब'मोननो बिमानैमोननो जोङो मोनफा मोनफा अरुण'दयखौ एमएलएआ होनाय जागोन बेखौ सोरबा सांग्राङा होनो हाया हाग्रामाया होनो हाया काउन्सिलर होनो हाया एमएलएफ्राबो एमएलएफ्रासो होनाय जेम्सआबो होनो हाया जेम्स बिथाङा होयोब्ला गावनि सिपिनिफ्राय 1200 1250 सोखोमाना हरगोन आरो सांग्राङा सोनाय बायदि मास मोनसेनि इलेक्सननि उनाव नोंखौ सिनाय खालामो बेनिखायनो গুৰিয়ে খাওয়াইদেন আমাৰ সমাজখন ৰক্ষা কৰিবলৈ হলে আমি সকলোৱে সজাগ হ'ব লাগিব আমাৰ ভাষা সংস্কৃতি ৰীতি নীতি ৰক্ষা কৰিবলৈ হলে আমি নিজে ৰক্ষা কবচ হ'ব লাগিব ইয়াত পাৰ্থক্যহীন এখন সমাজ গঢ়িবৰ কাৰণে আমি সকলোৱে আগে আগবাঢ়িব লাগিব আপোনালোক সকলোকে অনুৰোধ কৰিছো আমাৰ ইয়াত সকলোৱে ইউপিপিএল দলৰ নেতা আৰু নেত্ৰীসকলে আছে ইয়াত মই লেকচাৰ মাৰিবলৈ যোৱা নাই আজিৰ পৰা আমাৰ মিটিং হৈ আছে ন আজিৰ পৰা মিটিং হৈ আছে সকলোৱে সাफ्रोमबो মিটিংआव थांनानै फोरमायहै आब' नोङो मानो सिरि थाखो आनै नोङो मानो दलर थाखो गोबाव समनि गेजेराव सानसेल' 1 घन्टानि थाखाय मिटिं जागोन बेवहाय नोंथाङाबो नुजाफै मानो नुजाफै जाय बर' बिमानि दानाय आर'नाइखौ दिनै जिआइ टेग मोननो हाबाय मुलुगनि मानसिफ्रा बेवहाय बर' दङ होननानै दिनै सिनायथि होनो हाबाय बेखौ मावदों केवल मात्र मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव इउपिपिएल दोलोआल' हाग्रामाया होननानै मिनिदों बेखौ जाम्बा बेखि सिनायथि जायो नोङो थांनानै थानो गावनि राव हारिमु आसार खान्थि गैयाबा हाया जोंना गोबां मानसि दङ गामियाव फैनानै मानसिफोरखौ बर' राव रायनांगौ दखना गाननांगौ होननानै बुंग्रा टाउनाव थानानै मा भात खालानि होननानै सों बुंग्रा बेफोरनिफ्राय जों सांग्रां जानांगोन गामियावसो मा जायो होनदों मोजां मोजां गियानि मानसिया जोनोम जायो आरो बे गामिनि लामा गामिनि जेंना गामिनि दैनि जेंना लोंनाय जोंनि जेंना गासैबो जेंनाफोरखौ फोजोबनो थाखाय गामिनि मानसियानो सांग्रां जायाबा थाइसे थाइनै थाखानि थाखायनो बायजायोब्ला जोंथ' हलाय जाखाबाय जोंनि इयुन जोलैखौबो जोङो हलाय खालामनानै लानांगोन बहुत ভাল লাগিছে गोबांथार बुंनांगौ दंमोन आङो हानायमानि प्राइमारि गिदिंनो नाजागासिनो दङ 42टा प्राइमारियाव 42टा मिटिं खालामनो हायो ना हाया आं नाजागोन